बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। बर' हारिनि गेजेराव गेलेनाय बिथिंनिफ्राय फिन सासेबाव सनानि मेडेल लाबोनो हादों। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि गरेस्वर हालामनि बेन्दोंआव थानाय गबसार खिन्थुगुरि गामिनि थागिबि पदमधर बसुमतारीनि थामथि फिसाजो उषारानी बसुमतारीया थांनाय 21 आरो 22 मेआव ओडिशायाव खुंनाय 24थि अल इन्डिया वर्ल्ड काइट केरेट चेम्पियनशिप 2022 आव सेनियर केटेगरियाव सनानि मेडेल मोननो हादों। उषारानी बसुमतारीया गिबि खेब हादोरारि गेलेनानै देरहासार जानानै सनानि मेडेल लाबोनो हादों। उषारानी बसुमतारीया फरायनायजों लोगोसे गेलेनायखौबो गोख्रों थांखि लादों आरो इन्टारनेशनेल थाखोआव गेलेनानै गावखौनो सिनायथि होनायनि थांखि लादों उषारानी बसुमतारीया। बेजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाया सनानि मेडेल मोननायखौ गोजोनै बरायदों। आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जेरैबायदि खस्थ' खालामदोंमोन बिदिनो मोननो हादों। आं गल्ड मेडेल मोनदों। जोंनि गरेस्वर काराटे एकाडेमिनिफ्राय जोंनि टीम 12 जन थांदोंमोन ओडिशायाव। माला जादोंमोन खेलाया जोंनिया जों थांदोंमोन 18 तारिखै, किन्तु बेयाव खेलाया 21 तारिख आरो 22 तारिखै जादों। आंना 21 तारिखै सिनियर केटेगरि 60 केजि। ओमफ्राय जों सारा जोंखौ जेरैबायदि फोरोंदों बिदिनो जोंबो सोलोंना लादो आरो आसा खालामो आङो इयुनावबो बिदिनो मोननो हागोन आरो आङो गावबो नाजागोन। गिबियाव बबेनिफ्राय जे गेलेजेननायमोन जे आङो बिदिनो माने गोसोआव फिसानिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो सानगासिनोमोन आंबो माबा मोनसे खेला गेलेगोन होननानै, नाथाय हायाखैमोन। जोंनि गरेस्वरावबो बिदि माने खेला गेलेनाय गैथ'वामोन। ओमफ्राय जोंहानिनो दादा आरो ओमफ्राय बे बुंदो माने सानसे आं बुंदोंमोन बिनि सिगाङाव आं खेला गेलेनो गोसोमोन होननानै। ओमफ्राय बिसानि फंबाय आरो जोंहानि दादा जायो। ओमफ्राय बि माने फोरोङो गरेस्वरावनो दोङो। ओमफ्राय आं फन हरबाय दादाखौ। ओमफ्राय फन हरनानै बि गावनो ओमफ्राय बुंबाय फैनोबा फैनो हागोन होननानै। ओमफ्राय आं बिदिनो थांनायसै आरो थांनानै आं दिनै बोसोरसे जाबाय बिदिनो प्रेक्टिस खालामनाय। बोसोरसेयावनो जे नेशनेल गेमाव जे बाहागो लानो हादों। औ सार हादों। उन समाव मा जानो सानो बे खेलाखौ लानानै? आं उनाव इन्टारनेशनेल गेम गेलेनानै बेयावबो गल्ड मेडेल माने लाखिनो थाखाय नाजागोन आरो। उनाव बबे खेलाया? खोनानाय बायदिबा सारा बुंनाय बायदिबा जोंना आरो माबायाव दुबाइ इन्टारनेशनेलाव जागोन आरो जोंनि इण्डियानिनो जम्मु काश्मीराव जागोन होनना बुंदों। नैबे समाव जे नोंनांगौ बे बिथिङाव माबोरै थांदों नोंथाङा? सार बिनि थाखायथ' जोबोद खस्थ' जादों जोंना। आइ आफायाबो बे समाव फैसा गैथ'वामोन। सोरनिबाफ्राय धार लानानै आंनो हरदों। जोबोद खस्थ'यै थांदों। दिनैनि दिनाव जे बिटिआर जे नों सासे गेलेनायनि बिटिआर सरकारा जाहाथे जोंनि जिथु गामि गथ' फिसा किसुमान दोङो ना बिसोर माने फैसानि थाखायनो थांनो हाया। एसे जुदि सहाय खालामो होमबानिया जोंबो गोजौ दावगालांनो हागोन। नोंथांनि फिसाजोआ दिनै सनानि मेडेल मोननो हादों। आं जोबोद खुसि जादों जिहेतु आंनि थामथि फिसाजो उषारानी बसुमतारीया दिनै उड़िष्याव थांनानैहाय इण्डियाननि जितु माने गल्ड मेडेलखौ मोनबाय लाना फैदों। ओंखायनो आं सान्दों हयथ' दिनै जोंनि बे गबसार ओनसोलनि हयथ' इयुननि आरो माने जोंनि फरायसा फरायसुलि सेंग्रा सिख्लाफोरा हयथ' आंनि फिसाजोखौ बेबायदि मेडेलखौ मोननाय नुनानै आरो दावगालांनो हागोन आं बेखौ आसा फारिदों। आरो आं खिन्थु मोनसे सानदोंमोन आं बिफा हिसाबै जे इसेबां दावगानानै जे गल्ड मेडेलखौ मोनगोन होननानै आं सानाखैमोन। जे आं सानो हयथ' बिमा बिफाया बिफा जानानै हयथ' बाहाय सहाय खालामनानै होनो हायोब्ला आरो जाय गेलेग्रा गथ'आ जुदि आग्रह थायोब्ला गोसोआ जुदि जुजियोब्ला हयथ' आं दिनैनि बेलायाव बुंनो नागिरदों हयथ' हायोखौबा हायो होननानै आङो सानदों आरो। ओंखायनो आं आरोबाव आसा खालामदों आफा इसोर बोराइ बाथौआ जोंनि बेबायदि बर' फिसा आरोबाव देरहासारथों आरो जौगाथों आरो बेबायदि ओंखारथों। हयथ' जों बर' हारि हिसाबै हयथ' जोंहा बेबायदि नेशनेल हयथ' इण्डिया जितु वर्ल्डआव जाहाथे सिनायथि जागोन होननानै आं बेखौ आसा फारिदों। नमस्कार, মোৰ নাম অঞ্জন বড়ো। মই गरेस्वर काराटे एकाडेमी इन्स्ट्राक्टर।
ৰিচেণ্টলি হৈ যোৱা অল ইণ্ডিয়া ৱাডোগাই কাৰাটে চেম্পিয়নশ্বিপ 2022 21st এণ্ড 22nd মে'ত আমি আসাম হয় ৰিপ্ৰেজেণ্ট কৰিছিলোঁ। তো তাত মোৰ গোটেইকেইজন ষ্টুডেণ্ট প্লাছ ময়ো তাত পাৰ্টিচিপেট কৰিছিলোঁ। তো চবেই গ'ল্ড মেডেল চিলভাৰ এণ্ড ব্ৰঞ্জ সকলোৱে পাব সক্ষম হৈছে। ছাৰ বহুত ভাল লাগিছে ছাৰ। ইটছ আমাৰ ছেকেণ্ড টাইম হয়, ছেকেণ্ড টাইম নেশ্যনেল চেম্পিয়নশ্বিপত আমি পাৰ্টিচিপেট কৰিছোঁ আৰু ছেকেণ্ড টাইম more than 20+ মেডেলছ আমি আনিছোঁ। চৰকাৰক আমি জাষ্ট ৰিকুৱেষ্ট কৰিম যে নেক্সট গেমত যেন আমাক অলপ হ'লেও সহায় কৰে, যেন আমি কিছুমান ল'ৰা ছোৱালী ফাইনেন্সিয়েল বহুত প্ৰব্লেম হয়। চ' মই তাৰ কাৰণে বহুত ৰিকুৱেষ্ট কৰোঁ আমাৰ MLA ছাৰ ভৱেশ কলিতা প্লাছ আমাৰ CM ছাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ, তেখেতলোকক মই অলপ হেল্প কৰিবৰ কাৰণে ৰিকুৱেষ্ট কৰোঁ। নেক্সট আমাৰ হ'ব লগা ইণ্টাৰনেশ্যনেল আছে, ডুবাইত আছে, এণ্ড দেন আমাৰ নেক্সট 2023 আমাৰ জম্মু এণ্ড কাশ্মীৰত আছে। ছাৰ আমাৰ প্ৰিপেৰেশ্যনটো বহুত ভাল বৰ্তমান। তো আমি যিমান পাৰোঁ ৰেগুলাৰ আমি more than 2 hours প্ৰেক্টিছ কৰোঁ। তাৰপিছত আমি নেক্সট যিটো টুৰ্ণামেণ্ট হ'ব বা ইণ্টাৰনেশ্যনেল তাত আমি গ'ল্ড আনিবৰ কাৰণে ফুল ট্ৰাই কৰিম। गल्ड मेडेल लाबोनो हादों नैबे तामुलपुर जिल्ला जे गबसार हालामनि जे दंग'फोरा गामिनि पद्मधर बसुमतारी सार बिथांनि फिसाजो उखारानि बसुमतारी बिथाङा माने उरिष्याव जानाय जिहेतु माने इन्टारनेशनेल जिहेतु बादायलायनाय बे बादायलायनायाव बिथाङा सनानि मेडेल मोननो हादों। बे जे गबसार हालामनि जानायनि आं बिथांखौ साबायखर बावहरदों आरो साबायखर बावनायजों लोगोसे बिथांनि जि नारा नाथा नाजाबनाय बिथांनि जे खस्थ' बे खस्थ'नि फिथाइखौ दिनै बिथांजों लोगोसे न'खरजों लोगोसे हालामनि जोंनि तामुलपुर जिल्लानि मोनसे गोग्गाथाव माने फिथाइ लाबोनो हादों। बेनि थाखाय आं खेबसेयाव बिथांनिसिम न'खरजों लोगोसे उखारानि बसुमतारिसिम साबायखर बावहरदों। आसा फारियो इयुनावबो आरो बेबायदि माने बादायलायनायाव बाहागो लानानै नेशनेल इन्टारनेशनेलफोराव जाहाथे मोजां आरो फिथाइ मोननो हायो बा बेबायदि सनानि मेडेल लाबोनो हायो बेखौ आं इसोरनि खाथियाव आसा फारिदों। आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैयो नैबे माने निउसनि गेजेरजों जोंनि माखासे बर'फोर माने इन्टारनेशनेल नेशनेल गेलेगिरि बिथांमोना माखासे माने रांखान्थिनि आंखालाव गोबां मोजां माने गेलेनो गोरोंब्लाबो खिन्थु बिथांमोना खायसे समाव जों नुनो मोनदों खायसेया माने मैगं थाइगं फाननानै दाबो माने फाननानै जानो गोनां जादों, खायसे हाजिरा मावनानै जानो गोनां जादों। स' बेफोरखौ जाहाथे नैबे बिथिङाव दा जिहेतु जोङो माने नेशनेलाव माने सनानि मेडेल देरहानो हानाय जि बादायारि माने उखारानि बसुमतारी बिथांमोना जाहाथे इयुनाव जाहाथे आरो इन्टारनेशनेल गेलेनायाव जाहाथे रांखान्थि आयदायाव आंखाल जाहाथे गोलैसोना थाया। दा बेखायनो आं नैबे निउसनि गेजेरजों बिटि आरो सरकारखौ आङो खावलायनो लुबैयो जाहाथे बिथांमोना आर्थिक खेथ्रआव माबा मोनसे सहाय खालामनाय बिसोरखौ माने इन्टारनेशनेल गेलेनायाव जाहाथे हेफाजाब होयो बेखौनो आं माने गभर्नमेन्टनि खाथियाव आङो खावलायदों आरो बिथांखौ इयुनाव जाहाथे मोजां गेलेनायाव जाहाथे रायजो राजाया सहजुग होयो बेखौनो आं माने खावलायदों आरो।